खुलुमबाय खुलुमबाय हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा जोंनि फंबाय बिनानावमोन लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोरानि मुं प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों बियाम सोदाब चेनेल लोगोफोर आङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट बाक्सा आरो चिरां जेसेबांखिनि एमसिएलए केन्डिडेटफोरजों कन्टेक्टआव दङ बिथांमोनजों आङो मोगा-मोगि लाबोबाय सावरायबोबाय बिसोरनि डेभेलपमेन्टनि सायावहाय जेंनानि सायावहाय बेसेबांखिनि डेभेलपमेन्ट जादों सोलायनाया माबायदि बिथिङाव थांदों रायजो राजाफोरनि सापर्टआ माबायदि थांगासिनो दङ बिनि गेजेरावहाय आं दिनै उदालगुरिनि सिङावबो माखासे सोद्रोमाफोरजों एमसिएलए केन्डिडेटफोरजों मोगा-मोगि लादों दिनै आं 34 नं खालिंदुवार कन्स्टिट्युएन्सि एबा समस्तियावहाय दंफैयो बेनि एमसिएलए केन्डिडेट महरै थिसनजानाय इउपिपिएल हान्जानिफ्राय जोंहा मिस्टार दिलीप बर' सार दङ बेजों जों मोगा-मोगि लागोन आरो बेनि गेजेराव बिनि अपोजिटआव दङ बिपिएफ पार्टिनिफ्राय बनजार दैमारि बिथाङा सासे इएमबो स' बेनि गेजेराव डेभेलपमेन्टनि सायाव जों सावरायगोन बिथांनि एरियायाव माबायदि प्रब्लेम सोलिगासिनो दङ बे 2005 मायथाइनिफ्राय जाय बिपिएफ पार्टि दाजानानै जाय सरकार दाजानायनि गेजेरावहाय जेसेबांखिनि डेभेलपमेन्ट जानांगौमोन बा जानाङा बा बेसेबांखिनि जाखो नङा होमबा बिनि सायाव जों सावरायगोन स' गिबियावनो सारखौ जोंनि पिएम सोदोब चेनेलाव खुलुमनानै बरायनाय थाबाय आरो बिनि गेजेरावहाय जोंहा मिस्टार दिलीप बर' सारखौ आङो बेखौनो सोंनो लुबैयो मोनथिहोनो लुबैयो माने रायजो राजाखौ मोनथिहोनो लुबैयो नोंथांनिफ्राय जे नोंथाङा पलिटिकेलाव हाबनायनि सिगां नोंथांनि एक्टिभिटिसआ मामोन गिबियावनो बिएम सोदोब आंनि गोसो गोरबोनि हामलायनाय बावनाय थाबाय थेंक इउ दा खोथाया जाहैबाय आङो बै उदालगुरि जिल्लानि भेरगाव साब डिभिजननि गाहायाव थानाय फिसा गामि मुरमेला होनना बुङो बेयाव आं जोनोम मोनदो बेयाव जोनोम मोननानै आङो जोंहा मुरमेला एलपि स्कुलाव आङो क्लास 4 सिम फरायबाय बेनि उनाव आङो टंला हाइ स्कुलाव फैनानै मेट्रिकखौ पास जाबाय जानायनि उनाव गुवाहाटी कमार्स कलेजाव थांनानै बिकमखौ लाबाय बिकमनि उनाव आङो सानबाय एसे गोजौ थाखोआव फरायबावनि होननानै उनाव बेबायदिनो आङो हटेल मेनेजमेन्टनि एन्ट्रेन्स होनानै बम्बे केटारिं कलेजाव हटेल मेनेजमेन्टखौबो कमप्लिट खालायबाय खालायनायनि उनाव आङो बेबायदिनो बम्बेयाव सिरप हटेलाव आङो सार्भिस खालायबाय खालायनायनि उनाव आहा मोनसे माबा जाना थांबाय जेथिया बम्बेयाव सिरियाल ब्लास्ट जादोंमोन आंनि हटेला एफेक्ट जाबाय एफेक्ट जानायाव उनाव बे सार्भिसा गैया जाबाय गैया जानायाव उनाव आं सानबाय जे आं माबा मोनसे गभर्नमेन्ट जबबो एसे नाजानि नामा मानो होनबा बिकम डिग्रिया दंमोन नालाय उनाव आं इन्ट्रेस्ट होनानै टिएनटि होनाय गभ अफ इन्डिया एन्टारप्राइज बेयाव आं साकरि मोननो हादो बेबायदिनो आं उनाव बेयाव सार्भिस खालायनानै फ्राय 6-7 बोसोर साकरि मावनायनि उनाव बेबो आंहा मोनसे आनलाकि होनना बुंनांसिगोन मानो होनबा बे मोनसे भारत सरकारनि मोनसे सिक इउनिटआव गोलैबाय उनाव भारत सरकाराबो बेखौ बन्द खालायना होबाय बन्द खालायना होनायाव उनाव आङो उफायथ' गैला उनाव आं सानबाय मा खालायनो ओमफ्राय आंहाथ' केटारिं लानाय दंखायोमोन नालाय उनाव बेबायदिनो आङो बम्बाइ बै शेयार बाजाराव मोनसे चाइनिज फास्ट फुड खुलिबाय बेबायदिनो सोलिबाय सोलिनायनि उनाव मोजाङानो सोलिदोंमोन उनाव आङो बिनिफ्राय हाबा लानो गोनां जाहैबाय हाबा लानायनि उनाव जेनेबा आंनि बिसिखौबो लांदोंमोन लांनायाव बे थानो मोजां मोनामोन आरो उनाव बेबायदिनो आंबो सानबाय उनाव बे न'आवनो माबा मोनसे खालायनोसै नामा ओरैना फैनानै बेयाव आं साहा बागान खालायबाय ओमफ्राय आंनि मिसेसआबो बेयावनो एमइ स्कुलाव सार्भिस मोनबाय जों बेबायदिनो एसे बेयावनो सोलिबाय सोलिनानै दिनै आंहा एसे राबार प्रजेक्टबो दङ जेरै धिकाजुलियाव दा बेबायदि उनाव बिजनेसमेन जालांबाय बिजनेसमेन बा बेबायदिनो जोङो न'खरखौ बेंबाय आं उनाव गथ' मोनबाय फिसाजो सासे फिसाला सासे मोननायनि उनाव दिनै फिसाजोआ आंहा पान्जाबाव फार्मनि फरायबाय थादों थारमाने डक्टर इन फार्मासि ओमफ्राय आंनि फिसालाया क्लासनि फरायगासिनो दङ नाथाय नै कर'ना भाइरास थाखाय आंनि फिसाजोआव फैना दङ दिनै बेबायदिनो आङो उनाव आं एसे नै बम्बाइनिफ्राय फैनायाव उनाव आं बेयाव जेनेबा एसे बेयावनो थाबाय नालाय जेनेबा नै टंलायाव उनाव आं समाजफोरजों एसे लोब्बा लाखिना समाजनि बा लामानि जौगाहोनाय जेरै जोंहा मुरमेला हाइ स्कुल दङमोन बेयावबो आंखौ सामलाय आफादनि आफादगिरि होदोंमोन बेफोरावबो आं खामानि मावबाय जोंहा जेरै जालुकबारि बाथौ समाज दङ बेयावबो बिथांमोना आंखौ आफादगिरि होबाय बेयावबो आं समाज सिबियारि हिसाबै मावबाय बेबायदिनो जेनेबा जोंहा आङो जेथिया बेयाव फैनाय सिगाङावनो बै जोंनि गेजेराव बिटिआर बिएससि सुक्तिया जादोंमोन बिथ' सिगांनि खोन्था नैबे बिटिसि सुक्तिया जाबाय
जानायावबो जों जोबोद गोजोननाय मोन्दोंमोन जे उनाव जोंनो आङो खेबनै बिथांमोनखौ देरहानायाव बाहागो लादोंमोन आरो जेरै जोंहा पन्जाब दैमारि बिथांखौनो मोननै जेनेबा 10 बोसोर खेबनै देरहानायाव एसे बाहागो लाबाय उनाव 3 खेबाव मा जाहैबाय जोङो जाबायदि बिथांमोना मावनांगौमोन उनाव जोङो सिखौ माबा नुनायाव जोङो जोंनि PCDR हिसाबै थाब खेबाव जोङो बेयाव जोंनि PCDR नि केन्डिडेटखौ देरहानायाव आं बाहागो लादोंमोन बाहागो लानायाव जों बिथांखौ नाथाय जोङो बे रोखोमनो BTC आव 40टा समस्तियाव जोंनि PCDR बाहागो लानायाव जोङो मात्र 7टाल'सो मोननो हाबाय उनाव जोङो जेनेबा नै खालिन्दाराव देरहानो हादिया जाथो ओमफ्राय बेबायदिनो देग्लाय नै फैबाय जोंहा लाखि होनना बुंनांगोन जोंहा माबाया BTR गोरोबथा जादों बे गोरोबथाया जाहैबाय फरायसा आफाद NDB बिथांमोनजों जादों जेरै जोंहा प्रमद बर' गोबिन्द बसुमतारी दैदेननायाव बे गोरोबथाखौ माने मोनसे हिस्ट'रिक गोरोबथा होनना बुंनांगोन दिनै बयबो माने भारतनि मेलेमजिबियानो बे गोरोबथाखौ गोजोननाय मोनदों आरो बिथांमोना साबायखर बावदों आरो जोंहा भारतनि गिबि मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङाबो माने दाख्लै क'क्राझाराव फैनानै बिथाङा जोबोद खोथा बुंदों आरो बिथाङानो बुंदों जे बेबायदि जों जे दिनै माने मोनसे गोरोबथा होनो हाबाय BTR हिसाबै आं दङ बे गोरोबथाखौ नोंथांमोना नङा होमबा माने दैदेनलांबानो जाबाय आङो नोंथांमोननि जाबायदि दफा दङ जों बेखौ जाफुंहोगोन होनना बिथाङाबो खोन्था होदो बेबायदिनो बे खेबाव जोंहा UPPL आ बै गोरोबथाखौ लानानै बा बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय जोङो बे खेबाव जोंनि UPPL हान्जाया गोख्रोङै बाहागो लादों आरो बेबायदिनो बिथांमोना आंखौ नै खालिंदुवार समस्तियाव बिजाथि हिसाबै सायख'नानै आंखौ बिबान होदो आं दिनै बे बिबान होनायनि थाखाय जोंनि जा बिबानगिरि बिथांमोनखौ आं साबायखर बावो मानो होनबा बेयो आंनि थाखाय मोजां मोनसे अपरचुनिटि नाथाय दिनै जाबायदि जोंहा बे बिसायख'थिखौ सरकारा फोसावदोंमोन नाथाय बे कर'ना भाइरासनि थाखाय बे माने जाफुंनो हादिया दा बेखौ अलरेडि नै लकडाउन होनाय जाबाय दिनै बेबायदिनो लकडाउननि थाखाय नाथाय बै जाबायदि बिथांमोना कड अफ कन्डाक्टखौ दिनैसिमबो कन्टिनिउ खालामनानै सोलिगासिनो दङ लकडाउनाथ' उपाय गैया बे कर'ना भाइरासआ दिनै जोंनियावल' नङा बे सारा बुहुमावनो नङा होमबा एफेक्ट जादों आरो दिनै गोबां माने सुबुंनि जिउखौ बै कर'ना भाइरासआ लानायखौ जों नुनो मोनदों दा जाय भारतआवबो ना गोबां सुबुंनि जिउआ थांबाय नाथाय दुखु नांनाय खोन्था आरो बेबायदि जों नुवाखैमोन बे खेबावसो हिस्टरि माने जों सानदो दा रायजो राजा नोंथांमोन दा जोङो आं खावलायगोन दिनै आं सासे बिजाथि हिसाबै दा भारत सरकार बा आसाम सरकारा जोंखौ जाबायदि माने थांखि लानानै जोंखौ बुंदो फोरमायदो जे नोंथांमोना बिखेखै लकडाउन बेखौ मानिना सोलि आरो जोंखौ बुंदो माने मास्क गाननो थाखाय बा ससियेल डिस्टेन्स मेनटेन खालामनो थाखाय बेनिखायनो आं दिनै सासे बिजाथि हिसाबै नोंथांमोनखौबो आङो बयखौबो खावलायगोन मानो होनबा जोङो जिउआ जोंनि थाखाय इम्पर्टेन्ट मानो होनबा जिउ गैयाबा जेबो गैया दिनै इलेक्सना दङ जोंहा जिउआ बासिना थाबासो जोंहा इलेक्सनखौ जोङो होनो हागोन बेनिखायनो इलेक्सना दिनै नङा गाबोनबाबो जागोन नङा होमबा बेनिखायनो आं रायजो राजा नोंथांमोन आं दा दिनै दाबो बिजाथि हिसाबै आं दङ नाथाय दा लकडाउननि थाखाय जोङो जाबायदि माने सरकारा जोंखौ माने खावलायदो जों बेबायदिनो दिनै न'आव थानानैनो लकडाउन एबा कड अफ कन्डाक्टखौ फालिगासिनो दङ दाथ' जों केम्पिं खालामनो हाया नङा होमबा दा खोन्थाया जाहैबाय दा बेखौनो आं खावलायनो लुगैदों रायजो राजा देग्लायो जोङो जोंनि जाबायदि बे माने बिसायख'थियाव जों बाहागो लाबाय बे बाहागो लानाय लेखायाव दिनै गासैबो जोंनि BTR ओनसोलनि रायजो राजायानो माने सोलायनायखौ लुगैदों दा सोलायनायखौ इनि खालामनो लुगैदों दिनै 17 बोसोर BPF राजनितिक हान्जाया जा BTCखौ सामलायलांबाय नाथाय बे मा होदो मा होआखै नोंथांमोना मिथिगौ दिनै जों आं बुंनांगोन बिथांमोना बै जाबायदि मावनांगौमोन नाथाय बिथांमोना मावनो हायाखै दिनै स्पेसियेलि बिथांमोना भारत सरकार बा आसाम सरकारा जाबायदि जौगाहोनायनि थाखाय
बा दुखियाराखै नङा होमबा जोंनि रां होदोंमोन बैफोर रांखौ बिथांमोना सोबख'नानै गावसोरासो दिनै राजा बायदि बै 17 बोसोरखौ सामलायनायखौ जों जाख्ल'नानै बिथांमोना बे राजा बायदि सामलायना थांबाय दा बिखौ गासिबो रायजो राजा बिथांमोना गासिबो रायजो राजाया मिथिगौ आरो बि खेबावबो बिथांमोना जोंथ' बिथांमोनखौ 17 बोसोर खाबु होबाय बि खेबावबो दा बिथांमोना लाम रांखौ दिनै जाख्ल'नानै गावसोरनि माने पकेटाव सोना लानानै दिनै गोबां रां बिथांमोननियाव दङ आरो बे रांखौनो बिथांमोना गोरिब गुन्द्रा बा जोंनि ओनसोलनि रायजो राजाखौ बि खेबाव आखौ फिन देरहाहोनो थाखाय माने बिथांमोना माने बे रांखौनो होनानै माने पावारखौ लानो नागिरफिनदो दा आङो बेखौनो खावलायनो नागिरगोन रायजो राजा नोंथांमोनखौ दिनै बिथांमोना जाबायदि मावनांगौ मावनो हायाखै आं बेखौनो बुंनो नागिरदों बिथांमोना एक्चुअलि मेन्टेलिटि गैया मावनायनि आरो बिथाङा जुदि मावनायमोनबा दिनै 17 बोसोराव गोबां खामानि मावनो हागौमोन दिनै जोङो बेनिखायनो रायजो राजायानो दिनै आं बुंनाय खोथा नङा दिनै बिटिआर ओनसोलाव थानाय गासैबो रायजो राजायानो सोलायनायखौ लुगैदो आरो लोब लोब जेरै बिपिएफनिफ्रायबो कंग्रेसनिफ्रायबो बिजेपिनिफ्रायबो बिथांमोना जोंनि इउपिपिएल राजनितिक हान्जायाव जइन जाफायदो आरो जइन जानायनि थांखियानो जाहैबाय बिथांमोना सोलायनायखौ लामनो नागिरदो ओके स' बिनि गेजेरावहाय दाबायदियाव नोंथांखौ जोंनि बे 34 नं खालिंदुवार कन्स्टिट्युएन्सि बा समस्तिनि रायजो राजाफ्रा नोंथांखौ दाबायदियाव भट होनानै देरहाहोयोब्ला अब्ला नोंथाङा फार्स्ट थिं जे I have to do this माने आं बेखौ मावथारनांगौ गिबि प्रजेक्ट नोंथांनि एरियायाव बिग प्रब्लेम माखौ मावगोन नोंथां खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दा बे बेलायाव आङो आरो आं बुंखागोन दिनै बे चेनेलनि थ्रुयै दिनै देरहानाया रोखाखा मानो होनबा दिनै रोजा रोजा माने रायजो राजाया आंजोंनो दङ दिनै जोङो केम्पिंथ' खालायनो हायाखै फनदोबाबो दिनै बिथांमोनजों आं कन्टेक्टआव दङ आरो माने बिथांमोना 17 बोसोराव दिनै मा मावखो दिनै बिथांमोना खामानिथ' जेबो मावनो हादिया दिनै रायजोनि खाथियाव बिथांमोना थांनोनो हायाखै मा थांखिखौ लाना थांनो नाथाय दिनै जोंहा जोंनि इउपिपिएल राजनितिक हान्जाया जोंहाथ' मोनसे माने सुक्ति दंखायो आरो बै सुक्तिखौ सोर माने जोङो भारत सरकारखौ दैदेननानै खालायखो बेबायदिनो जोंहा गिबियावनो प्रमद बर' बिथां दोङो गबिन्द बसुमतारी बिथांमोन दोङो दिनै बिथांमोना जोंनि फरायसा आफाद बा एनडिबिखौ दैदेनबोनानै बै सुक्तिखौ जोङो भारत सरकारजों खालायनो हादों दा बेबायदि सुबुंखौ थानायाव दिनै रायजो राजाया माने फोथायनाय दङ आरो जेनेबा बिथांमोनखौ दिनै फोथायनानैनो बा बिथांमोना मोनसे मोजां सरकार होनो हागोन होनना गासैबो बिटिआर ओनसोलनि रायजो राजाया मोनसे सिमां दङ सापर्ट खालामनो नागिरदों आरो दा बेबायदियाव दिनै आं देरहाना फैयोबा आरो देरहानायाथ' रोखा दा आङो माबायोबा दा जोङो गिबियावनो आङो बै बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालायनांगोन आरो बे बिटिआर सुक्तिखौ जों इमप्लिमेन्ट खालायनो हायाबाथ' जोंहा जेबो जानाय नङा एक्चुअली लकेल को होनदों जेनेबा बिटिआर सुक्ति एग्रीमेन्टखौ डाइरेक्ट सेन्ट्रेलनिफ्राय जासै नालाय स' डाइरेक्टलि बिनि अनगायै इरिगेसन सायावहाय इडुकेसन सायावहाय ओमफ्राय जोंहा PMAY ओमफ्राय बिनि गेजेरावहाय जोंहा फार्मार्सफोरनि सायावहाय स' बिनि बेलायावहाय नोंथाङा मा बुंनो सानगोन डेभेलपमेन्टनि सायाव दा जोंहा दङ माने ओनसोल जौगानाय जेरै माने जोंहा बे 17 बोसोराव बिटिआर राजनितिक हान्जाया जाबायदि जाफुंहोनांगौमोन दा लामाफोरखौ जोंनि बे खालिंदुवार समस्तियावथ' जेबोआनो जायाखै गिबियावनो जों लामा माबाफोरखौ जों खालायनांगोन आरो जोंनि गोरिब गुन्द्रा जाबायदि IBS न' बिथांमोना बेफोरखौ जाख्ल'नानै जाबायदि होनांगौमोन होनो हायाखै नाथाय जोंहा दुखिया रायजो राजाखौ 100% बिथांमोनखौ जोङो होथारनांगोन जों देरहानो आंनिया बे थांखि थागोन आरो जोंहा स्पेशेलि वाटार साप्लाइ दा वाटार साप्लाइ माने मोजां दै लोंनो माने गासैबो माने गोरिब गुन्द्रायानो जाथो बा बे जोंनि ओनसोलाव थानाय रायजो राजानो जोङो डेफिनेटलि मोजां दै होनो
आखायाव लागोन आरो बेबायदिनो जोंहा आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों जोंहा टंला टाउनाव जोंहा बै बिटिसि सुक्ति जायै सिगाङावनो जेनेबा आसाम सरकारनि मोनसे टाउन कमिटि दङमोन जोंहा दै साप्लाइ दंखायोमोन बेयाव बै दै साप्लाइआ सोलिबाय थादोंमोन नाथाय बै बिटिसि सुक्ति जानायाव जोंहा बनजार दैमारि एमसिएलएबो जाबाय इएमबो जाबाय नाथाय बै दै प्रजेक्टआ बन्द जानाय नुबाय दिनैसिम बेखौ बिथाङा माने आंथ' सानदोंमोन बिथाङा मोजाङै मोनसे माने बेखौ फोसाबनानै मोजां दै होनो हागोन इएम जानाय हिसाबै नाथाय बिथाङा बेखौथ' मावनोनो हादिया दिनै बन्द जानायखौसो नुबाय थारमाने आपग्रेड जानांगौमोन बेथ' डिग्रेड जादों दैनि बिथाङा बनजार दैमारि बिथाङाथ' इएम जेरै फुड साप्लाइनि सायाव सिनेमानि सायावहाय स' बिनि गेजेराव नोंथाङा डेभेलपमेन्टनि सोमोन्दै बिनि बे मावनायनि सोमोन्दै नोंथांनि एरियायावहाय नोंथांनि समस्थियावहाय बेसेबांसो खालामदों बा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बेसेबांसो खालामदों उदालगुरि डिस्ट्रिक्ट दा बेखौनो आं बुंनांगोन माने बिथांमोना बेनो लामानि सिनेमा हल लाबोनो हागोन ना हाया बिथाङा बेबायदि माने जोंनिया बिटिसि सरकार हिसाबै बिथांमोना जेबो बेयाव मावनो हायाखै जोंहा मोनसे सिनेमा हल दंमोन बेबो दिनै बन्द जाना दङ आरो जा प्राइभेट सिनेमा हल बेबो दङमोन नाथाय सिनेमा हला बनजार दैमारि इएम जानायनि सिगां बा एमसिएलए जानायनि सिगां मोन ना उनावसो सिगाङाव दंखायोमोन बेबो बन्दसो जाहैबाय दा मोनसे दङ बियो मोनसे प्राइभेट बिथांनि जेबो आखाइ गैया बेयाव दा गैया दा बिथाङा मोनसे थांखि लायोमोन दा दिनै इएम हिसाबै मोनसे नङा होमबा मोनसे हारिमु माबा एन्टारटेनमेन्ट खालामनो थाखाय बिथाङा होनो हागौमोन नाथाय बिथाङा बेफोर मेन्टेलिटिया गैखायाबालाय बिथाङा बेफोर साननायानो माबाया गतिके बिथांमोना मा खालायो बै स्किमफोरखौ हमो जेरै आइबिएस न' बेफोर आइबिएस न'खौ माने हमो नाथाय बिथांमोना बेयावबो जाख्ल'नानै गावसोरनि बेनिफिटनि थाखायसो खामानि मावो दा बेबायदि आरो जाबायदि जौगानांगौ जोंनि कालिंगडार समस्थियाव दा जाबायदि मावनांगौमोन बिथांमोना जेबो मावनो हायाखै बेंकिं फेसिलिटिनि सायाव बिथ'थ' अलरेडि बेंकआ जि दङ आरो बिथांमोना बेयाव जेबो फान होनानै जौगानायखौ आं नुनो मोनाखै बेनिफ्राय आंखौ मोनसे खोन्थाबाव दा जेरै जोंहा आं बुंदो माने बिथांमोना जोंनि जे ओनसोलाव फरायनाय लाम जोंनि माबाफोर दङ शिक्षित गथ'फोरा दङ दा बिथांमोना बेयावबो जाबायदि खामानि मावनांगौमोन बिथांमोना जेबो खामानि मावनायखौ आं नुनो मोनाखै नाथाय बिथांमोना मोनसे खामानि मावो साकरि होगोन होननानै माने मानसिनो फ्राय रां लायो खिन्थु बिथांमोनखौ फासायना दोनो ओमफ्राय बेयावबो बे खेबावबो आंखौ दिनै आं बुंनाय नङा दिनै आं बिजाथि हिसाबै लाम माने जायबा बनजार दैमारिनो रां होदो 3 लाख खरि होदोनो बेबायदिनो बिथांमोना फायनानै आंखौ खावलायफैदो बेबायदि जादो नोंथांमोननि सरकार फैयोबा जे नोंथाङा जोंखौ सहाय खालामना डेफिनेटलि नोंथांनियाव मोजां गथ' दङबा माने ग्रेजुवेट गथ' दङ सोरबा इन्जिनियार दङ मोजां फरायनाय गथ' दङबा जोंनियाथ' आरो जोंहा मोनसे मोजां फसंथान मोननो थांगासिनो दङ सुक्तिनि लेखायाव जोंथ' डेफिनेटलि सहाय खालामगोन दा नोंथाङा सोरनोबा रां होना दोनदो मादो बे रेसपन्सिबिलिटिखौथ' आं लानो हाया नङा होमबा दा बेबायदि बहुत माने आं कमप्लेन मोननो हादों आं दिनै सिगांनि खोथाखौ मिथिया खिन्थु बिजाथि जानायनि उनाव बेबायदि बहुत लाम अजद आं मोननो हादों आरो बेबायदिनो लाम माने मानसि ठिकादारफोरखौबो रां माने ठिका होगोन होननानै लाम माने रां लाना दोनदो बिथाङा दा बेबायदि मेन्टेलिटि बा रायजोनि जोंथ' खामानि मावनाय मेन्टेलिटिनि माने मानसि होननानै बिथांखौ बुंनो हाया नङा होमबा दा जेनिखायनो दिनै रायजोआ मिथिनायसो गासैबो आरो टाउन कमिटिबो बिथाङा चेयारमेन जादोंमोन आरो लाम माने आसाम सरकार बा भारत सरकारनिफ्राय लाम टाउनखौ जौगाहोनायनि थाखाय रां फैयो आरो बिखौबो बिथांमोना जाबायदि जौगाहोनांगौ बेफोरखौ जौगाहोआखै आरो लाम बिथांमोना बे स्किमखौ हमनानै जाहाथे गावसोरासो जेनेबा बे रांखौ बख्ल'नानै बिथाङाबो आरो बिथांमोननि जा बिबानगिरि बिथांमोनासो माने गिदिर बा जानायखौ जों नुनो मोनदों माने हस्पिटेल फेसिलिटि जाहा मोनसे खोन्था जा बिटिसि गोरोबथा जानायनि उनाव जाहा आसाम सरकारा जा हस्पिटेल जाबायदि बेयाव फसंथान खालायना जोंनि टंलायाव दङ माने टंला मेडिकेल हेल्थ सेन्टार होनना बेनो दङ दिनै बिटिसि जानायनि उनाव 17 बोसोराव जेबो सोलायनायखौ नुनो मोनदिया बे माने बेबायदि खोन्था दा आसरितसो बेनिखायनो आङो माने दिनै बुंनांगोन बिथांमोना बे राजनितिक हान्जानि सिपानो जा इएमआनो जा एमसिएलए बिथांमोनानो जा बिथांमोना खुनु मेन्टेलिटि गैया बै जौगाहोनायनि बेलायाव
ओनसोल डेभलपमेन्ट खालायनायनि उनाव बा गरिब गुन्द्राखौ माने उद्धार खालायनो थाखाय गतिके बेबायदि दिनै राजनितिक हान्जाखौ दिनै जोंबो जोंनि राजनितिक हान्जाया बेनिखायनो जोङो दिनै बिथांमोननि मोनसे मा होनना बुङो बेखौ अपोजिसन जोङो बेखौ बै आं बुंखाबाय थांनाय खेबावनो जों अपोजिसन हिसाबै जोङो UPPL राजनितिक हान्जाया फैनो गोनां जादों बे खेबावथ' जोङो अपोजिसन नङा जों दिनै रुलिंआव थांनाया रोखा नङा होमबा आरो जोंनि सरकारा जाखागोन आरो जों जाबायदि सुक्तिया दङ बेथ' जाखागोन बेनि अनगायैबो जाबायदि जोंहा ओनसोल जौगाहोनाय नङा होमबा आरो माने रिकगनाइज जायाखै खिन्थु जोंनि सरकार जों फैनाय लोगो लोगो बेफोरखौ गासैखौबो जों प्रभिन्सियेलाइज खालायगोन आरो जेराव फोरोंगिरि गैया जों डेफिनेटलि बेयाव फोरोंगिरि होनानै जोंनि बै माने फरायसा फसंथानफोरखौ जोङो आरो जौगाहोबावगोन आरो जोंहा बेफोरखौ जौगाहोनो हायाबा जोंनि गथ' गथायखौ जों मोजां शिक्षा होनो हानाय दा बेबायदि जों बहुत जोंहा थांखि दङ नङा होमबा आरो आनएमप्लयमेन्ट प्रब्लेम आरो बिटिआर बैयाव जोंथ' फसंथानखौ मोनगोन जों जेरै गभर्नमेन्ट जब होनो हायो जों बेखौ होगोन आरो जोङोथ' प्राइभेट सेक्टरखौ डेफिनेटलि बेफोराव दिनै जा उग्रबादि समस्याबोथ' गैया जाबाय दा जोंनि बहुत जेनेबा कम्पानिफोरा नेसनेल इन्टारनेसनेल कम्पानिफोरा फैगोन दा बेबायदिनो जोङो जोंनि बे ओनसोलनि माने इयुथफोरखौ माने एडुकेटेड इयुथफोरखौ जोङो माने प्लेसमेन्ट होनो हागोन आरो दा बेबायदि जोङो डेफिनेटलि जोंनि सरकारा फैनाया रोखा आरो जोङो बेफोर खामानिखौ मावनांगोन आरो BPF राजनितिक हान्जा बायदि जोङो आखौ खालायबाथ' आरो दिनै जोंनि बिटिआर ओनसोलनि रायजोखौनो आखौ थगायफिननाय जागोन जों बेखौ खेबसेयाव जों खालायनो हाया अके स थेंक इउ सो माच दिनै आङो 34 नं जोंहा कालिं दुवार कन्स्टिट्युएन्सि एबा समिस्टियाव फैनानै जोङो दिलीप सारजों रायज्लायबाय मोगा-मोगि लाबाय बिथाङाव गोबां बाथ्रा दङ बुंनो थाखाय बुंबाबो जोबनाय नङा बायदि मोनदों सार जोङो जेसेबांखिनि जों सावरायनांगौ दङ बेखिनिखौनो जों थोजासे सावरायनाय बायदि आं मोननानै सारनि थाखायथ' नङा बाट आं मोननानै बेखिनियावनो सारखौ आं मोनसे बाथ्रा बुंबावनो सानो कि लास्ट मेसेज रायजो राजाफोरनि थाखाय बा बुहुमनां रायजो राजाफोरनि थाखाय बा बर' रायजो राजाफोरनि थाखाय बा नोंथांनि समिस्टिनि रायजो राजाफोरनि थाखाय लास्ट मेसेज खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै जोङो मोनसे अलखद होननानै बुंनांगोन अलखदाव गोलैना दङ बेनो कर'ना भाइरास आरो जोङो बेबायदि माने जों मोनाखैमोन जों बेखौनो बुंनांगोन जों मिथिनो हाया जों मा पर्यायाव थांगोन दा जोङो दा बै बेरामा फैगासिनो दङ आरो आसामावबो ना माने गाज्रिनो एफेक्ट जादों दा बिनिफ्राय रायजो राजाजों बासिना थानांगोन आरो बै बासिना थानायनि थाखायनो स्पेसियेलि जाहा भारत सरकारा लकडाउन बेखौ माने इम्पज खालायनाय जादों दा बेनिखायनो आं रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायगोन जाहाथे बेखौ सरकारा माने बे नोंथांमोना साननाङा जोंनि बेराखानि थाखायसो होदो होनना बेखौ जोंनि मोजांनि थाखायसो होदो जाहाथे जोङो बै बेरामनिफ्राय बारग'नो थाखाय बा जोङो एफेक्ट जायालाबासिनो थानो थाखाय बिथांमोना बै लकडाउनखौ होनाय जादों बेनिखायनो नोंथांमोना बे लकडाउनखौ मानिना सोलिनांगोन आरो बिथांमोना बुंदो मास्क गाननांगोन मोनसे सेनिटाइजार आरो मोनसे डिस्टेन्स ना ससियेल डिस्टेन्स बेखौबो मेनटेन खालायनांगोन गतिके सरकारा जाबायदि जोंखौ थांखि होदो बेफोरखौ नोंथांमोना मानिना सोलि आरो जों बासिना थायोबा जों बे इलेक्सन होनायनि खाबुखौ जों मोननो हागोन आरो जोंथ' बयबो इलेक्सनखौ होखानांगोन आरो जोंनि सरकारा फैनाया रोखाखा आरो नोंथांमोना एसे जानजि खाफ्राना था एसे नेना था नङा होमबा आरो आं दिनै बयनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय बावनाय थाबाय नोंथांमोननिसिम आरो दिनै जोंहा फंबाय प्रकाश नार्जारी फंबाया बेयाव फैनानै आंखौ माने बे इन्टारभिउखौ लानो खाबु होनायनि थाखाय बिथांखौ आंनि गोसो गोरबोनि माने साबायखर बावनाय थाबाय गोजोननाय थाबाय थेंक इउ स' रायजो राजाफोर नोंथांमोना टाइम होनायनि थाखाय आरो बुजियैखौ बुजिनायनि थाखाय जाय जायगायावहाय नोंथांमोना दं बे जायगानि माने समष्टिनि बा कन्स्टिट्युएन्सिनि रायजो राजाफ्रा जाय बेवहाय जिखिनि डेभेलपमेन्टनि गोनांथि बेखौ मोननो हायाखैना हादोंना हायाखै नोंथांमोना नुनानै दंखायो स' बिनि गेजेराव सारा जिखिनि बुंनांगौ नोंथांमोननि सायाव बुंबाय स' दानियाबा आखायाव नोंथांमोननि सायाव नोंथांमोना सोरखौ भट होयो सोरखौ भट होआ नोंथांमोना नुखादों स' आं बेवहायनो जेसेबांखिनि डिसकास
जों मोगा मोगियाव सावरायबाय बेखौ दोनथ'नानै दिनैनि बे हाबाफारिखौ बा मोगा मोगि लानाय हाबाफारिखौ आं दोनथ'नाय जासिगोन सार खुलुमनाय थाबाय खुलुमनाय सार